বড় কোন জায়গা আছে ইয়াতে অসমত জায়গাই নাই বড় এত জায়গা দিছে ই কি নাম যে আমার লেখেন গুন্ডা বড় গুন্ডা গুন্ডা মানে আফসু বিটিসি হরপরা गासैबो बर' रायजो राजानिसिम आरोबाव फिन खनसे बरायनायखौ बावहरफिननाय जाबाय। आं दिनैहाय मोनसे निउसाव नुदों सासे हारसा आइजो बैसोआ बिदिनो 65 60 बिनि गेजेराव जानो हागौ 60 ना 70 बिनि गेजेराव जाहैगोन आरोखि। जों बर' समाजखौ बर' रायजो राजाखौ गुन्दा होननानै बुंदों। हयतोबा बियो माबा मोनसे रागाजों बा माबाजों बुंदों जानो हागौ। थेवबो होननाय सोदोबखौ आं बुंदों। दिनै जों बर'आ मानो गुन्दा होनजानांगौ जाखो? बुंनो खोनानो आसरित मोनदोंब्लाबो नोंथांमोना आं सिगाङाव हगारनानै होगोन। दिनै आबसुफोरखौबो बुंदों, आबसुनिखौबो एसे बुंगोन आं दा र'। दिनै बे हारसा हिन्जावा मा होनबावदों? बर'फोरा बै जायगायाव हा गैया मा गैया। हारे बे हारसायालाय माला जोनोम मोना बे जायगायाव? माला जोनोम मोनखो बे हारसाफोरा? आरो मानो बिदि बुंनो हाखो? सोर अधिकार होखो बेखौ बेफोरबायदि? सोरबा सासेया दिनै माबा मोनसे खालामनो हागौ, सोरबा सासेया दिनै माबा मोनसे बुंनो हागौ, सोरबा सासे बर'आ सोरबा गथ'खौ बुनो हागौ बा माबा मोनसे जानो हागौ। खिन्थु बै हारसा गथ' बुजानायाबो ओरैनो बुजायाखै। बे हारसा गथ'आबोथ' माबा मोनसे मावदोंना, ओंखायसो बुजादों। जों बेनि थाखायनो, बे फिसा प्रब्लेमनि थाखायनो, बे फिसा सोरबा सासेखौ बुनायनि थाखायनो दिनैहाय बर' जाथिखौनो मानो गुन्दा मा सोदोब बाहायनाय जादों? मा रावजों बाहायनाय जादों? गुन्दाखौ माबायदियाव इउज खालामो? आं बर' रायजो राजानाव गासैखौबो क्षमा बियो मोनसे गाज्रि लेंगुवेज गुन्दा होननाय सोदोब बुंनायनि थाखाय। बुंनो नाङामोन। बै हारसा दिनै बुंदों। आरो हारसाफोरखौ जुदि आं बिदि होननानै बुङोबा मा जागोन? दिनै बियो माबा मोनसे सिन्था खालामनानै माबा मोनसे साननानै बुंदों। आं मानिदों। माबा मोनसे गावनि न'खरनि गथ' बुजानायखाय बा माबा मोनसे सोरबा जानायखाय बा बुंदों, बेखौ मानिदों। खिन्थु बै गावनि न'खरनि गथ'निखौथ' गावनि जाय गथ'आ जे बुजादों, बिबोथ' दिनै बुरहा मावदोंना, ओंखायसो बुजादोंना। ओरैनो बर' सेंग्राफोरखौ ओरैनो मोनथिखायो गरम होननानै। बुनायनि सिगां आखायानो थाब्रोम थांखायो। बुखांनायनि उनावसो दानो सोबागोनलै बिदि होनना बुंग्राफोरबो दङ बर'नि गेजेराव। खिन्थु बै हारसा गथ'आ माबा मोनसे नङा माबा मोनसे मावदों बे बर' सेंग्रानि सायावहाय। दिनै ब्लेमखौ होनो मोनदों आबसुनि सायाव। आबसुखौ दिनै माबायदिहाय बिदि आबसुफ्रा बुदों, आबसुफ्रा गुन्दा माबायदि बुंनो मोनखो? मा हिसाबाव बुंखो? आबसुआ दिनै बेफोरनि सायाव आंनि जि जायगायाव आं मोनथिनायब्ला आबसुफोरखौ आं खावलायगोन, नोंथांमोना केस हो बेफोरनि सायाव। बे हारसा हिन्जावालाय माबायदिलाय गुन्दा होनो मोनखो? जों दिनै आबसुखौ बखिनो हागौब्रा, आबसुखौ दिनै बायदिसिना बुंनो हागौ। थेवबो जोङो आबसुखौ जुदि बुङोब्ला जोंनि देहायावबो नांना। आबसुखौ बुंनाय बल'दि सोरखौ बुंदों? जों बर' जाथिखौ बुंदों। जोंनि बर' फरायसा आफादफोरखौ बुंदों। जों बिदि मालायजों बुंजानायखौ जों सुखुनो हायालै। बे हारसा बुरैयालाय माथो मा मोनथिगौ बिलाय? बे अनलि मिथिगौ गावनि डेभेलप जानाय, गावनि न'खौ डेभेलप जानाय, गावनि खोथाखौ सानग्रा बेफोरबायदिसो बुंदों। खिन्थु बियो नंगौ, आंबो बेखौ मानिदों। बे बुरैया जे बियो गावनि न'खरनि बुजानायखाय बा माबा मोनसे साननायखाय देहायाव नांदों, गोसोआव नांदों बिनि गोसोआवहाय। खिन्थु बे गथ'आ बे गावनि न'खरनि मानसियाबो जे बेसेबां मोजां मानसि बियो, बेखौबोथ' बियो सानाखै। गावनि फारसेखौथ' सानासै। मिडियाया दिनै खाथियाव माइक्र'फन होनाय लगे लगे गुन्दा सुन्दा होननायनि खोथाखौ बाहायनो मोनबाय। हायानो गैयामोन लायनो बे जायगायाव। आसामाव लायनो बर'आ हायानो गैयामोन। मा हिसाबावथ' गैया जाखो बेलाय? नोंनि बे हारसा हिमन्त बिश्व शर्मा बे बामोनानो बा हिमन्त बिश्व शर्मायानोथ' बुंदों माथो। गुवाहाटि बायदियावहाय दिनैहाय ट्राइबेलफोरानो गासैबो हा दङमोन। बे ट्राइबेलफोरनि हाया गासैबो दखलाव थांजोबदों। बेफोरबायदि खोथाखौ बायदिसिना होनदों। दिनै बेनो बुंबायबा दिनै नोंलाय आरो सोर? आंबो सोंगोन बेखौ, दिनै बेबो सोर? आं बुंफिननो गोसो जायाखैमोन। बे आबैनि मादैनि जिखिनि खोथा बुंनाय अखमिया, बे हारसा बुरैया बुंनायनि सायाव आंहा बुंनांगौ जेबो गैयामोन। नाथाय बेखौ बुंनाय लगे लगे मोनसे खोथायाव आंहा देहायाव एसे नांदों। गुबुना मा सानदों साना बे बिसोरनि खोथा। पलिटिक्सआ, राजनितिकआ बे आलादा बाथ्रा। सोरबाया दिनै आबसुखौ सैयाबो जानो हागौ। थेवबो सैबा दा सै, थेवबो आं माखासे खोथाखौ बुंदों। दिनै आबसुखौ बुंनाय माने
गासै बर' रायजो राजाखौ बुंनाय जादोंबोलै सोरबाया दिनै मोजां सानदोंना सानाखै मोजां सिन्था खालामदोंना खालामाखै बे बैसोनि खोथा आं बेखिनि खोथाखौ बुंगोन दिनैहाय गुन्दा होनजानायाव आं देहायाव नांदों आं खर'आ एकदम खामानि होखायाखै दिनैहाय हारसा नुब्लानो बोरैबा खर'फ्रा मेव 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 जालायलाङो जों दिनै बे गोदोबो हारसाफोरजों जोङो माबायदि नासयजादों गादबना दोनजादों दाबो जों गादबना दोनजाबावनो नागिरदों नामा बिदिखौ जों सहायना थानो हानाय नङा सोरबा हारसाया दिनैहाय बिदि बुङोब्ला खिन्थु आबसुखौ आं खावलायगोन आबसुफ्रा जि जायगायाव जादों आबसुफ्रा दाखालि स्टेटमेन्ट होदों लगालगनो आं मोजां मोनदों खिन्थु बे आबसुखौ नाम थांखिथारबायना आबसुआ दिनै माने बिसोरनि सायाव एक्सन लानो हायाखै आंनि हिसाबाव आबसुआ बेफोरनि सायाव फटाफट एक्सन लानांगौ फटाफट केस रेजिस्टार खालामना होनांगौ मा हिसाबै गुन्दा होनखो बर' जातिखौ गुन्दा होनदों होनानै हो बावहाय आयेना बै माबाजों खोथा गैया जाय बुजानाय गथ' बेखौबो होनानै हो आरो जाय बुंदों बेखौबो होखानांगौ जेबो खोथा गैया होजोबखानांगौ जों जाम्बाजों जाम्बा जाफानो हाया बिदि खोथा सानबा जानाय नङा बे 70-75 बुरैया बेफोरबायदि खोथा बुंनाय बेखौ सोरबा सासे थुगोन नङाबा बेबो बेखिनि खोथाखौ बुंनाय नङा जाथिखौनो बुंनाय नङा बे बुरैखौ सोरबा सासे थुखाथारगोन बेखौ नङाला बियो जाथिखौ बुंनाय नङा बर' जाथिया गुन्दा बर' जाथिया दिनै आसामाव बबेयाव हा दङ हायानो गैयामोन बेखिनि खोथाखौ बुंदों आबसुनि मानसिया बुदों आबसु गुन्दा होननानै बुंदों बेखौ सोरबाया थुग्रा थागोन ओंखायनो आङो बुंदों आबसुफोरा जि जायगायाव बेफोरबायदि बे जाथाया जादों आबसुफोरा मोजाङै स्टाडि खालाम नायबाव खनसे आरोबाव बे बुरैनाव सोंहैबाव नोंखौ सोरबा बेफोरबायदि बुंनो होदों नामा होननानै सोंबाव अब्लानो बिनि माखासे खोथाफ्रा ओंखारजोबगोन जानला मानला जाथिखौ बेफोरबायदि खोथाखौ दा बुंथों आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला दिनैहाय जाखिनि खोथा बुंबाय सोरबाया मा सानो साना बे नोंसोरनि खोथा थ' लोगोफोर आं भिडिअखौ दिनै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आं जोबथारनायाव मोनसे बेखौनो खावलायबावगोन जे जि जायगायावहाय बे बुरैया बेफोरबायदि खोथाखौ होनदों आं आबसुफोरखौ खावलायगोन नोंथांमोना बिनि सायाव मोजां स्टाडि खालामबाव आरो सोंबाव बे बुरैनाव सोंनानै बे बे बुरैखौ खिन्थु सोरखौबा बुंहोथारदों आरोखि सोरबा गोरों मानसिया बे सोदोबखौ बुंहोदों गाज्रि लेंगुवेज बाहायदों सोरबा सासेया बर'आ दिनै बुंजानो हागौ खिन्थु सोरबायाथ' सहायनो हायाना आरो खिन्थु बै बुजानायाबो ओरैनो बुजायाखै बिबो जाय बुजाग्रा बे ओरैनो बुजायाखै बे हारसा गथ'आ बे जाय बुग्रा बेजों ओरैनो बुजायाखै बिबो बे हारसा गथ'आ माबा मोनसे खोथा होनदों बिबो बावहायसो बियो बुनो खाबुखौ मोनदों एसे रागा जोंथावथाव खोथा बुङोब्लाथ' बुखागोनानो मानोथो बुवा आखाया थांगोनानो बयनाबो थांगोन दिनै बर'फोरा दिनै आखाया रेजेंखा थाब्रुम थांखायो बे सेंग्रानि सायाव माबा मोनसे गाज्रि खोथा होनदों बावहाय सुबिदा लानानै आबसुखौ दिनै फाननो सुबिदा मोनदों आबसुनि गथ'नो हयथ'बा आबसु अफिसाव आबसुनि मेम्बार नङामोनबो जानो हागौ आबसु अफिसाव मालाबा जिरायहैदोंमोन बे गथ'आ बिनियावनो बेखौबो आबसुखौ फाननो सुबिदा मोनदों खाबु मोनदों बिसोरो ओंखायनो आं खावलायदों आबसुनि नामखौ लाबाय जेला ओंखायनो आबसुफ्राबो बै बुरैनाव खनसे थांनानै मोजां सोंहैफिननानै बिनि सायाव केस हो आं बेखिनि खोथाखौ बुंगोन खारन जों जाथिखौनो बुंनाय जादों गुन्दानो मानो बायदिसिना जों बर'आ दिनै हा गैयामोननो आसामाव बबे खनायाव हा दङनो आसामाव बर'फोरना हायानो गैयामोननो फाग्ला राव होनो थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामना बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि